एनडिएफबिनि 35थि मुंख्लं सान फालिनो लाहार फाहार। 14 सेप्तेम्बराव एनडिएफबिनि मुंख्लं सान खुंनो गाहाय खुन्थिया गायसनबाय। बाक्सानि रुपहियाव खुंगोन एनडिएफबिनि 35थि मुंख्लं सान। बर' हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव गोलाव सम नांथाबनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव 14 सेप्तेम्बर खालारखौ एनडिएफबिआ मुंख्लं सान महरै फालिबोदों। देग्लाय 35थि मुंख्लं सानखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा फैगौ 14 सेप्तेम्बर खालारखालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि सामु हाथायाव फालिनो लाहार फाहार खालामदों। मिरुआरियै 35थि मुंख्लं सान फालिनो लानाय जायगायाव दिनै बिटिसिनि एमसिएलए एबा एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि अमर बसुमतारिनि आखाइजों गाहाय खुन्थियाखौ गायसनो। बयनिसिमबो बा बिटिआर हालामनि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय जासिनाय थाबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जेरै बेंगल आरो गोबां जोंनि दानि बिटिआरनि बायरायाव थानाय जोंनि रायजो राजा बर'फोरनिसिम आंनि जोंनि एक्स एनडिएफबिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जासिनाय थाबाय। दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै जेनोखि फैगौ मार्टियास डे 14 सेप्तेम्बराव जोङो खुंनाय जागोन। बे 35 बोसोर बे जाबाय आरो बेखौ जों 35 मार्टियास डे होननानै खुंनाय जागोन। दा बेखौ खुंनायनि लाहार फाहार जों खालामनाय जादों। दा दिनै बेवहाय जोङो दिनै खुन्थिया गायसननाय जाबाय। दा बेवहाय गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै बाहागो लादों आरो फैगोन समफोरावबो मार्टियास डे मुंख्लंफोरखौ मान बावनाय जोङो हाबाफारियाव जोङो लैहोर लैहोर जोङो ज' लोगो मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो निस्सय जोङो मोजां जोंनि बे ओनसोलाव बाक्सा ओनसोलाव बेखौहाय खुंनाय जागोन। जायगायानो जाबाय साम'तला आरो साम' हाथाय ओमफ्राय बाक्सा सालबारि। दा बेखौहाय जोङो खावलायनाय थाबाय बयबो रायजो राजाफ्रा जगदान होनानै खामानिखौ मावलांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बियो सानसेनि हाबाफारि आरो बेखौ सानसेयावनो जों खुंनाय जागोन आरो प्रत्येक बोसोरावनो बेखौ खुंनाय जायो। दा बेबायदिनो जेरै आवगायाव खुंदों बेबायदिनो खुंनाय जागोन। मेक्सिमाम देग्लाय जों बांसिनै रायजो राजा जों माने ग्रोम ग्रोम जों खुंनायनि मोनसे हाबाफारि बा मिजिं खालामदों। निस्सय रायजो राजाफ्रा बेहाय फैगोन आरो जों दिनै मुंख्लंफोरखौ दिनै मान बावफैगोन बेखौ आसा खालामदों। बेयो मोनसे कर्टआ जाहैबाय कर्ट प्रसेस आरो जों जेरैबायदि आं प्रेजेन्ट सावरायनायाव लोगो मोनदों थाफादों जों मथा मथि पजिटिभखौनो मोनदों। पजिटिभ होननानै बुङोब्ला माबायदि पजिटिभ होननानै सोङो रायजो राजाया। दा गासै बाथ्राया माखासेखौ मला सिङाव दोननांगौ जायो, माखासेखौ बायहेरायावहाय जोङो दोननांगौ जायो। दा बेखायनो जोङो आसा खालामदों निस्सय जायफोरा बिथांमोना जेलाव दङ बिथांमोननि थाखाय दाखालिसो रिसेन्टलि एक्स एनडिएफबि बा इउनाइटेड फराम हिसाबै दिल्लीयाव थांनानै रायलायहैदों। दा बिथांमोनावबो थफ्लाया दङ। बिथांमोना निस्सय बेखौ गुवारै गोथौयै बुंफुराखै रायजोनि सिगाङाव। आं सावरायदों आरो जों जेसेबां लेभेल दिनै रिभिउ मिटिंफ्राव सावरायदों दिनै मोजां प्रसेसखौनो जोङो मोनदों। निस्सय समखौथ' एसेया लागोन बेखौ जों मिथिगोन बे कर्ट मेटार। अब्लाबो बेनि अनगायै माबायदि प्रसेसै थाङो दिनै बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे एक्स इउनाइटेड फरामा दिनै नाजाबाय थादों। निस्सय जों बावैसोनि समाव जोङो मोजां सम बिथांमोनजों जों लोगो मोनलायगोन बेखौ जों आसा खालामदों। बेनि बेलाखौ बिथांमोनानो दिनैहाय इउनाइटेड फरामानो मावबाय थादों आरो बेखौ थाबैनो गभर्नमेन्टआ बेखौहाय गावसिनि आखायाव गथायनायनि बाथ्राखौ दिनै फोरमायदों। निस्सय बेबो मोजां सम फैगोन बेखौ जोङो एक्जेक्टलि टाइमखौ जोङो बुंनो हाया, बे गभर्नमेन्ट प्रसेस जाहैबाय। दा बेखौ लानानै जों गोबां जायगायाव जेरै डिसिनिफ्राय एसपिनिफ्राय लानानै बा थानानिफ्राय लानानै माखासे केस खांनायाव जोङो अबहेला जादों आरो जोंनि माखासे मानसिफ्राबो गावबागाव बेस्थ' थानायलाय आरो सोरबाया मिन्थिया बबेयाव गावनि केसामोन बबेयाव दङ बेखौ मिन्थिया। दा बेबायदि हिसाबै माखासे खामानिफ्रा उन जाबोदों। दा बेनि थाखाय बेफोरो एसे लेट जादोंखौ आं बुंगोन। दा मथा मथि दाख्लि इउनाइटेड फरामाबो बेवहाय बाहागो लादों। एसे स्पिडैनो बे जादों आरो बेखौ जागोन बेखौ आसा थिदों आरो
आरो बेजों लोगोसे आं बे दिनै फैगोन मुंख्लं साननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जेरैबायदि जोंनि बिटिआर एकर्डआव जेरै मुंख्लंफोरखौ सनमान होनांगौनि जेखि बाथ्रा आरो बिथांमोनखौ जोङो दिनै गासै सुबुंफोरा बड'लेण्ड हालामनि सुबुंफोरा दिनै सनमान होनांगौ मान होनांगौ दा बेबायदि एकर्डआव जोंहा एनेक्सार 2(8) आव जोंहा मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम दङ दा बेखौ जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो मोनसे मोजां खबर मोनदों जोङो दिनै बे साम'तला बाक्सा रुपहि नैबे जायगायावनो दिनैहाय गायसननायनि बिथांमोना दिनैहाय प्लान पलिसिखौ खालामबाय आरो बेखौ निस्सय जों साननैसोनि उनाव मोजां खबर मोनगोन आरो बेखौहाय गासै दिनै एनडिएफबिफ्रा बा रायजो राजाफ्रा दिनै बरायदों मोजां मोनदों निस्सय मुंख्लंफोरा फार्स्ट जानांगौ दा बेखायनो जोङो मोजां बेबायदि पजिटिभ जेरैहाय शिबनि सिन्थाधाराखौ नुनानै जों बयबो मोजां मोनदों निस्सय बे ओनसोला दा बिटिआर गभर्नमेन्ट लेन्ड रेभिनिउनिफ्राय बेखौ 300 बिगा एलटमेन्ट खालामखानाय जाबाय आरो बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो निस्सय बे ओनसोलाव जोङो मोजां मिउजियाम मेम'रियेल मिउजियाम जों लुफुंनो हागोन बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय थेंक इउ मख'जाथावदि दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव एनडिएफबिनि माखासे बारग' दैदेनगिरि केडार आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लानानै हेफाजाब होयो आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारियाबो बाहागो लानानै ओरैबादि बुङो। दिनैनि नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव रुपहि हालामनि साम' हाथाइ जायगायाव जे बिटिआर सरकारा बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि एक्स एनडिएफबिनि गोबाव सम दावहा नांबोनानै मुंख्लं जाबोनाय जिहेतु मार्टियास 14 सेप्तेम्बर बे सानखौहाय फालिनो होननानै दिनै जों मोनसे सेन्ट्रेलाइज एक्स एनडिएफबि हिसाबै बे जायगाखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय माखासे एलटमेन्ट होनाय बे 300 बिगा हा एलटमेन्ट होनाय जायगायावनो जों दिनै गिबि खेब हिसाबै मुंख्लं सानखौ जों फालिनो नागिरदों। दा बिटिआर सरकारखौ जों सिगाङाव धन्यबाद होनांगोन मानो होनबा दिनै बिटिआर सरकारा जोंनो बे एनडिएफबिनि मुंख्लं फेमिलि बा मुंख्लंफोरनि मुङावहाय 300 बिगा होनानै बाव मोनसे जारिमिनारि मोनसे मिउजियाम जाना थासिगोन आरो बेसिकेलि बे ओनसोलनि रायजो राजाखौ जों धन्यबाद होनांगोन बिथांमोनहाबो जोंनि नांनायाव मुंख्लं जालांनाय सुबुंफोरखौ जेबो सनमान होनानै दिनै रेसपन्ड होदों बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजानोबो आं धन्यबाद होबाय। दा फैगौ 14 सेप्तेम्बर 35थि जितु मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जों दिनै गासैबो एक्स एनडिएफबिफ्रा रावखौबो जोङो फ्लेक्सन बासायालासिनो सिगांनि जिखिनि जालांबाय बेफोरखौ जों बावगारजोबनानै दिनै जोङो बेवहाय मुंख्लंफोरखौ जों सनमान होनो होननानै दिनै बेवहाय सेन्ट्रेलाइज हिसाबै दिनै प्रग्रामखौ खुंनो होननानै लानाय जादों। दा बे गिबियावनो दिनैहाय जोंहा बे हाबाफारिखौ मावजेननो थाखाय बे टेन्ट हाउसखौ मावजेननो थाखाय दिनैहाय जोङो जोंनिनो सासे एनडिएफबिनि सासे सिनियर बा एज ग्रुपनि सासे चेयारमेन मानगोनां बि सावरायग्रा बिथांनि आखाइजोंनो दिनै गिबि खेब बे 35थि मुंख्लं सानखौ दैदेनलांनो थाखाय लाइ खुन्थिया जों गायजेनबाय। बिथांखौ जों दिनै जोंनि खावलायनायबो जे मदद होफैनो थाखाय जोङो एक्स एनडिएफबिनिफ्राय बा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जोङो बिथांनो धन्यबाद होबाय। दायो आङो बे फैगौ 35थि मुंख्लं सानावहाय जोंनि गासैबो एक्स एनडिएफबिनि लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय 14 सेप्तेम्बर दिनावहाय जाहाथे बयबो फैनानै बे मुंख्लंफोरनि गोसोआव दाहा थालांनाय बिथांमोनखौ जाहाथे बिबार बारसेजों जाहाथे फैनानै बावफैयो बिनि थाखाय जोंनि गासैबो एक्स एनडिएफबि सिनियर आरो केडार्स लिडार आरो केडार्सफोरा गासैबो जाहाथे फैनानै बेवहाय जाहाथे बाहागो लाफैयो जाहाथे गुबुन जायगाफ्राव जाहाथे गोदानै आरोबाव मोनसे बेबायदि हाबाफारिया जुनिया लानाङा। दा बेखौबो आं दिनै खावलायदों जाहाथे जों खौसे जानानै जों बेखौ जुदि सनमान होनो हायोब्ला हयथ' मुंख्लंफ्राबो जोंखौ इयुनफ्राव हयथ' खाबु आरो जोंखौ नायलांगोन। दा बेनिखायनो आं दिनै खावलायदों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ जोंनोनो बेखौहाय दैदेननो थाखाय मावफुंलांनो थाखाय जोंनो बेखौ दायथ' होनाय जादों। बेनिखायनो बे दायथ' मोननाय बायदिनो
जोंनो नैबे 300 बिगा हा जितु एलटमेन्ट होखाबाय बे हायावनो जोङो गिबि खेब हिसाबै दिनै जोङो जयैनो मावनो होननानै दिनै बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै बेखिनि हाबाफारिखौ जों लानो फैनाय जादों। बेनिखायनो जोंनि गासैबो NDFBनि दैदेनगिरिफ्रा बे जिखिनि हाबाफारि जे लादों बे हाबाफारियाव जिखिनि मावनो गोनां साफा दायित्व जे मोनदों मावनो गोनां मोनदों बे खामानिखौ मावनो थाखाय जेथे रानना होखानायावहाय गावबागाव बिभागखौ लानानै जाहाथे गोसो खुसियै खामानिखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनो हायो, दिनैनिफ्राय मावनो हायो, बेखौ आं इउनाइटेड फरामनि सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै नोंथांमोननिसिम मावनो थाखाय बेखौहाय दिनैनिफ्राय साहस होबाय बा दायित्व होनाय जाबाय। दिनैनिफ्राय जाहाथे बयबो बेखौ मावफैयो। दा बेखिनिखौनो आङो दिनैहाय खावलायबाय। आरो दिनैनि बे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों अकल जों NDFBल' नङा, एन्टियार BTC बा आउट अफ BTC आव थानाय गासैबो मुंख्लं फेमिलिफ्राबो जाहाथे बेवहाय बे मुंख्लं सानावहाय फैनानै जोंखौ मदद होफैयो, हेफाजाब होफैयो, बेखौ खावलायनाय थाबाय। जोबथानायावहाय जोंनि बे मुंख्लं सानावहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिखिनि फिसानिफ्राय गिदिरसिम समस्याफोर जायोब्ला जोंखौ मदद खालामगोन, जों मदद मोनगोन, हेफाजाब मोनगोन, बेखिनिखौ आसा मिजिंथिनानै फैगौ 35थि मुंख्लं साना जाहाथे बयनिबो सहाय मदद मोननानै जोङो गाहामै गाहाम जों खुंफुंलांनो हागोन, बेखिनिखौ आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। थेंक इउ।